गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनाय बेखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आफादगिरिया खावलायनाय लेखायै बे समाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय मानगोनां आलासि बिथांमोनखौ सिनायथि होनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ आङो बे समाव मावफुंलांनो थाखाय आखायाव लाबाय। बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि खुंगा नैथि बोसोरसालिया जथुम्मानि दिनैनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैनो हादों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि मनरन्जन बसुमतारी सार। बिथांखौ दान्दिसे गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय, लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायहरबाय। साबायखर थाबाय। दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैबावनो हादों थांखिजानाय बुंथिगिरि महरै आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि मानगोनां गोरायुं मुस्रि बिदेश्वर दैमारि सार। बिथांखौबो दान्दिसे गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय, लोगोसे गांसे आर'नाइ आरो गंसे ममेन्ट'जों बिथांखौ मान बावनो थाखाय गुरै खावलायहरबाय। साबायखर थाबाय। बे समाव जोंनि गेजेराव नुजाथिफैबावनो हादों धन्यबाद थाकिल। बे समाव जोंनि गेजेराव नुजाथिफैबावनो हादों खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो नेहाथारि मानगोनां सुशान्त मुसाहारि सार। बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय, लोगोसे गांसे आर'नाइ आरो ममेन्ट'जों बिथांखौ मान बावनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। बे समाव दिनैनि हाबाफारियाव नुजाथिफैबावनो हादों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिलीप बसुमतारी सार। बिथांखौबो दान्दिसे गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय, लोगोसे गांसे ममेन्ट' आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ मान बावनो थाखाय गुरै खावलायहरबाय। बे समाव जोंनि गेजेराव नुजाथिफैबावनो हादों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि तेनजिं बर' सार। बिथांखौबो दान्दिसे गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय, लोगोसे गांसे आर'नाइ आरो मोनसे ममेन्ट'जों बिथांखौ मान बावनो थाखाय खावलायहरबाय। साबायखर थाबाय।
Betul kan tuh.